टेनसन जादों नालाय टेनसन जागोनथ' आरो मानो टेनसन जाया जानो माबानाबो आयंमोनाबो थ' लोगोफोर जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों आं दिनैहाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय एकदमबारे अननानै प्लिज सानै गथ' आरोना 14 बोसोरनि होन्दों बिथांमोना जोबोद उन्दै उन्दै हौवासा सानै गथ' मासबादनि होन्दों स्कुलाव थांदोंमोन जाहैदों बे गथ' सानैया ओमफ्राय स्कुल गनायनिफ्रायनो स्कुलनिफ्राय अबेयाव थांखो दासिमबो रावबो नागिरनानै मोनाखै आरोना न'नि मानसिफोरा गासैनावबो सोंजोबबाय बिनि जाथि खुरमा बायदिसिनाफोरनावबो सोंजोबबाय आरो लोगोफोरनावबो सोंजोबबाय रावनावबो गैया बे गथ' सानैयाथ' सानना नायलाय अबेयाव दङ बे गथ' सानैया आरो बे गथ'फ्रा अक्ट'बरनि 23आवनो गोमादों होनदों दिनै नभेम्बरनि 3 थारिख जालायलांबाय अबेयाव दंहैयो बेखौ दासिमहालागै रावबो फात्ता मोनाखै आरोना एसेबां दिन जालांबाय मा जादों एबा मारै हालोदाव दं बेफोरबायदि जानानै जोबोद टेनसन जादों आरोना न'नि मानसिफोरा थ' बिथांमोननि आखायाव मबाइलबो गैया आरो उन्दै बैसो मबाइल बोरै होनो बिथांमोननो बिदि आरोना थ' नोंथांमोना प्लिज भिडिअखौ जोबजासिम नायनानै शेयार खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि सासे भिडिअ शेयार खालामनायजोंनो बोरैबा बे गथ' सानैनि हेल्प जानो हानाय बोरैबा मोननोबो हानाय बिदि आरोना थ' नोंथांमोनाबो इउटुबारफोराबो सोरबा जुदि भिडिअ बानायनो गोसोबा बानायना होबानो जाबाय मानो होनबा नोंथांमोना साननानै नाय बिथांमोननि न'खराव दा माबायदि हालोदाव दङ बिमाया होनदों ओंखाम ओंख्रि जाया जेबो जाया गाबबायल' थायो होनदों आरोना आं कल रेकर्ड आं नोंथांमोननो खोनासंहोगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो आङो बिथांमोननि फन नम्बर आरो बे गोमानाय नामफोरखौबो आङो सेस स्क्रिनाव होना होजोबगोन आं फरायनानै देखायला फन नम्बरा बिथांमोननि फन नम्बरखौल' आं बुंना होनि फन नम्बराबो होखानाय नङा थेवबाबो आं खनसे बुंबावनि 60022060 ओमफ्राय 63 लास्टाव थ' बे नाम्बाराव कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय सोरबाफोर जुदि नुनानै सिनायनानै अबेबाफोर दङबा आरोना थ' जेनेबा साननानै नायलाय आं गावखौनो बुंबाय आंनि फंबायफोराबो बायसान्स जुदि बेफोरबायदि गोमानानै थायोबा माबायदि हालोद जागोन जोंनि हालोदा जोङो उन्दुनो सुखुवा मा होनो जानो लोंनो सुखुवा बिदि जालाङो मिथिगौ ना आंबो होनखायो आंनि फंबाय सानै दङ बे फंबाय सानैखौ आं मालाबा फन हरो खबर लायो ओमफ्राय फन खनसे हमाबा आंनि गोसोआ बिराद दुब मोनो आरोना बिराद गिनाय फैयो थ' बिदिनो बिथांमोनाबो बिदिनो जोबोद दुखुआव दं आरोना बिनि थाखायनो प्लिज शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नैबे कल रेकर्डखौ खोनासंनानै लाग्रोदो सिगां ओमफ्राय बुजिलायबानो जाबाय आरोना जोंनि आब'नि फिसाला आरोना सानै माने एखे गामिनिनो मा होनो मासबादनि ओमफ्राय दाखालै मा होनो मा थारिखआवमोनथाय 23 थारिख खालिनो जेनेबा स्कुलाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय स्कुलनिफ्रायनो फैफिनासै ओमफ्राय बिसोरो सानैमोन आरो माला जानायमोन 23 ओमफ्राय दासिमहालागै मोनाखै दाबो ओमफ्राय अबेबा खुरमा बाहागिफोरनावबो गैया रावनावबो सोंजोबबाय ओमफ्राय पुलिसनावबो माबादोंमोन ओमफ्राय दाबो मोनाखै आरो ओमफ्राय बिसोरो माने बे आब'नाथ' मासबादनि नालाय ओमफ्राय आब'आ रायलायनो बारा रोङा नालाय ओमफ्राय आंखौ रायलायनो थिनदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरो सानैबो माबामोना आजाममोना एखे गामिनिनो आरो बेसे गिदिर ओमफ्राय माबा 14 इयार्सनि सानैबो इयार्सआ 14 आरो सानैबो आयौ ओमफ्राय जेरावबो नागिरबाबो मोनखायाखै आरो नोंसिनि आब' असे आब'नि आं माने आयंनि फिसाजो आरो आयौ ओमफ्राय जेनेबा मा हेल्प नांगौ ओमफ्राय माबा भिडिअ शेयार खालामनो थिनदों नोंखौ आब'आ शेयार खालामनानै गामिखौ ओमफ्राय मा होनो फटक बायदिसिना बेखौ हरजोबनानै दोनदो आंनो दे वाट्सएपआव बे नाम्बाराव ना बेहायनो बेयाव हरबाबो जायो बै मोनसे हरबाबो जायो मोननैयावबो बेखौनो आब'आ होननो थोनहरबाय थादोंमोन आरो ओमफ्राय गाहा रायलायनोबो बोरैबा मोजां माने टेनसन जादों नालाय टेनसन जागोनथ' आरो मानो टेनसन जाया जानो माबानाबो आयंमोनाबो ओंखायनोथ' इसेबां उन्दै गथ' अबाव थांना थाहैगोन ना मबाइल दंना गैयामोन बिसिनाव मबाइल गैया बिसिनाव स्कुलाव थांनायानो माने फैफिनासै आरो दाखालिनिफ्रायनो आयौ जोंनाथ' देसन फिसाना जोंनाथ' चेनेलफोरा दायो बांद्राय मानसि नाया ओमफ्राय बै सोरबा गिदिर इउटुबारफोरखौबो खिन्था बै मा आदा आलुखौ होनहरदोंमोन आं ओमफ्राय बेखौ होनो थिनदों नालाय बेखौ बांसिन सिनायो नालाय ओमफ्राय बे आदायाथ' सोलाबा होनबाय नालाय दायो इयो सोलाबा सानाव ओमफ्राय हरफोरावबा सोलाबो आरो नायो ओमफ्राय आब' रायलायनानै होदो आं दा बुंनानै होनोसै भिडिअआव ओमफ्राय आं रेकर्ड खालामखादों
ओमफ्राय नोङो फट'खौ राजानिखौ बे गोमानायनि फट'खौ जों ओमफ्राय सानैनिखौ हरगोन आङो ओमफ्राय गामिनि नामखौ माजबादनि आरो गामिनि नामखौ खिथादो फट'खौ हरदो होमबा आङो नों लिरनानै हरनोसै दे दे होमबा आब' दे लोगोफोर नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ आरो एसेबाबो दुखु मोनदों जानांगौ आरो ना थ' बिनि थाखायनो अननानै प्लिज बे राजामोननि थाखाय भिडिअखौ मोनसे शेयार खालामनानै बिथांमोनखौ हेफाजाब खालामनानै होबानो जाबाय आरो ना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर